चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर निज्लागुरिनि हिरिम्बापुरि गोथार बाथौ फैलामाव 21 अक्ट'बरनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों 10थि खेब लाइमोन बादा खुंनाय जालाङो। बाथौ सिबियारि लाइमोनफोरखौ लानानै खुंनाय बे मावबादानि गेजेरजों गुबुन बायदि हाबाफारि लानाय जायो होनना मिथिहोदों। सान्तिपुर बाथौ आन्चलिकनि सिङाव थानाय गंसेल' बाथौ आश्रम एबा हिरिम्बापुरि गोथार बाथौ फैलामनि 10थि खेब मावबादानि दिनै जोबथा सान एबा गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै गागि थुनलाइगिरि राखाव बसुमतारी आरो जर'खा आलासि महरै चिरां जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन दालाइनि आफादगिरि प्रदीप कुमार नार्जारिया बाहागो लानायजों लोगोसे ओनसोलनि माखासे बाथौ सिबियारि गागि सुबुं आरो माखासे रायजो राजा लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै चिरां जिल्ला लाइमोन दालाइ बाथौ गौथुमनि आफादगिरि प्रदीप कुमार नार्जारिया दुर्गा फुजाया बाथौ धोरोमनि फुजा नङा। जोंनि बाथौ धोरोमा गावनि धोरोमारि माखासे खान्थि दंखायो। बेफोर बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनांगौनि थाखायनो बेबादि लाइमोन बादाखौ खुंनाय जायो होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। गिबियावनो आङो हिरिम्बा बाथौपुरि आश्रमनि जानानै साबायखर बावदों। दा नैबे हिरिम्बा बाथौपुरि आश्रमनिफ्राय इयुथ केम्प लानाया दिनैल' बाथ्रा नङा, बियो दिनै 10थि खेब जाबाय आरो बिनि मेन थांखियानो जाहैबाय दानि आथिखालनि जे लाइमोनफोरखौ जाहा धोरोमनि बिखय बिराद मिथिनांगौ दङ। जिहेतु मानि दानि आथिखालावहाय अनेक मुवाजों बिथांमोनहा बावगोमानानै थायो। दा बिनिफ्राय जोङो धोरोमखौ मिथियोबासो बिथांमोनहा अबे मोजां अबे मा गाज्रि बेखौ सायख'नानै लानो हायो। दा बेनिखायनो जोङो लाइमोनफोरनो धोरोमनि बिखय जोङो फुरा मिथिनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जायो आरो बाहाय अनेक जोङो एक्टिभिटि लानाय जायो। बेनो जाहैबाय कालचारेल आरो बिदिनो लेटारारि आरो बिदिनो जोंनो माखासे सेमिनार लायो, जाय टपिकखौ लानानै जोङो बिथांमोनखौ माने उननि थाखाय मोजां जागोन आरो अबेखौ दाङोब्ला मोजां जागोन, अबेखौ दाङोबा गाज्रि जागोन बिथांमोनखौ सायख'नानै लानो हानायनि बिनि गेजेरजों जोङो माखासे बिथांमोननि सायाव जों सावरायो आरो बिथांमोनहा जाहाथे माने धोरोमनि फारसे मिथियोब्लासो गाज्रि खामानिखौ मावनो गियो। बिनि थाखायनो जोङो लाइमोनफोरखौनो जोंनि जिथु मानि फिउचार होननानै जों सानो आरो बेनो जाहैबाय जोंनि बेंक बेलेन्स। बिथांमोनानो जोंनि सम्पति, बिथांमोनखौ जोङो नस्थ' जाजानो बादों। दा बिथांमोनखौ जों इसोरनि फारसे धोरोमनि फारसे मिथियोब्ला जाहाथे बिथांमोनहा दावगानो हायो आरो मोजांखौ सायख'नानै लानो हायो, बेखिनिखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ खालामबाय थानाय जायो आरो। माखासे लाइमोनफोरखौ इसोर सिबिनायाव उन जानानै थानानै एन्टि ससियेल खामानियावसो मुखुब जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। राइट। दा आथिखालावहाय बांसिनैनो लाइमोनफ्रा बे धोरोमनि गियाननि आंखालावनो बे एन्टि ससियेल एक्टिभिटियाव माने लोमहाबनानै थायो आरो एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ मावनो गिया। नाथाय बिथांमोना जुदि धोरोमखौ इसोरखौ मोजाङैनो मिथियोब्ला मा बुस्थुखौ मावब्ला मा बायदि जायो, साजा मोनो, बेखौ गिनानै बिथांमोनहा मावा। आरो आथिखालावहाय बेनो धोरोमनि आंखाल जानानै फैदों, धोरोमनि गियाननि आंखाल जानानै फैदों। बिनिखायनो लाइमोनफ्रा बे खामानियाव मावदों। ओंखायनो जोङो बेखौ दाजाथों, बेबायदियाव जाहाथे आगान दाहोथों, बेखौ लानानै जों बे खामानिखौ लाबाय थानाय जायो। आरो बिथांमोनहा बेबायदियाव जाय मानसिया बाहागो लायो बेबायदि ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटियाव बाहागो लाया। मोनसे जोङो गोबां समावनो जेनेबा दुर्गा फुजा दाबायदि बोथोरावहाय लाइमोनफ्रा बेफोरबायदि हाबाफारियाव फैयालासेनो बे फुजा मेलाफ्राव बेरायनानै माबा माबि जाथाय जानाय मानाय बेफोराव गोदोसोनायखौ नुनो मोनो। बेनि सायाव मा बुङो? नंगौ, बेयो दा आथिखालावहाय हयथ' बेयो गार्जेनफ्राबो बेबायदिनो माखासे धोरोमनि फारसे लेहेम जानायाव गावनि फिसाफोरखौ गियान होनो रोङियाव बे बुस्थुआ जादों। बांसिनै जोङो अबे धोरोमा सोरनि फुजा, जेरै दुर्गा फुजाया जोंनि बाथौ धोरोमनि नङा, बेखौ बिसोरो फारागथि खालामनो होनो रोङाखै आरो जोंनि माखासे धोरोम सिबियारिफ्राबो बेखौ रोङाखै। आरो बेखौ जोङो मिथिहोनो थाखाय जोङो बेबायदि एक्टिभिटि लानायावबो माखासे लाइमोनफ्रा फैया। बेबायदि लाइमोनफ्रानो, बे धोरोमखौ मिथिनो रोङै मानसिफ्रानो दुर्गा फुजाया सोरनि आरो कालि फुजाया सोरनि बेखौ मिथिनो रोङियावनो बिथांमोनहा बेखौनो गावसिनि धोरोम होननानै थांनानै बाहागो लाहैयो आरो। खिन्थु जाय मानसिया बेबायदि नैबेबायदि सेमिनार, बेबायदि इयुथ केम्पआव बाहागो लादों, बिथांमोनहा बेखौ मिथिसै आरो बिथांमोनहा थाङा। दा खोब खम नुबाय। दा बिथांमोनखौ जों सानो जिहेथु जोंनि बाथौ धोरोमा जोंना आलदाखा, बे दुर्गा फुजा कालि फुजाफ्रा जाबाय हिन्दुनि। दा बिथांमोनखौ जोङो खावलायो, लाइमोन फंबाय बिनानावमोनखौ जों खावलायो जे लाइमोन फंबायमोनहा जाहाथे बे बुस्थुखौ मिथिनानै लायो आरो गावनि धोरोमनि फारसे जाहाथे गोसो होनानै आरो गावनि इसोरखौ जुदि सिबिबानो थार लामाखौ मोनो, थार सोरगोबासखौ मोनो, माने इसोरखौ मोननो हायो, बिथांमोनहा बेखौ मिथिना लानांगोन। नाथाय जोंनि बे दस्रा धोरोमनि माबाखौ
फुजिनानैथ' जोङो बे बुस्थुखौ जोङो मोननो हानाय नङा आरो गावबा गावनि धोरोम गावबा गाव आरो गावनि आजै आवजोनि धोरोमा गावनि आजै आवजोनि धोरोमानो गावनि आंगोनि धोरोम दा बेनिखायनो आं खावलायो लाइमोनफ्रा दिनैनिफ्राय मिथिनानै लानाया गाहाम जे गावनि धोरोमाव गावनि इसोरखौ सिबिनायाव नांथाबो। बाथौ धोरोमनि गुबै फुजाया मा? बाथौ धोरोमनि गुबै फुजा बाथौ धोरोमनि गुबै फुजा होनब्लाथ' मेला दं जोंना जेरै खेराइ होनाय जेरै गारजा होनाय जेरैहाय जोंना न'खर होनोब्ला जोंना सालामि होनाय आरो बिनि सिगां जोङो मोजाङै मोजां जाहाथे माने फुजा होनायफ्रा मोजां जायो जोङो फोथारगोरो बेखौनो उद्रायनाय अनेक दङ जोङो गासैबो जोंना धोरोमानो फुजायानो आंगो फुजा आरो। दिनै हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा जोंनि बाथौ सिबियारि लाइमोनफोरनि इयुनखौ नोजोर होनानै जिथि खेब लाइमोन बादा बेखौ जोङो खुंनाय जादों आरो बे खुंनायाव जोंहा गोबां थांखिफोर दङ मिजिंफोर दङ जोंनि इयुन जोलैनि सायाव बेनिखायनो जों माखासे बादायनाय हाबाफारिफोर लानाय जादों जेरै थुनलाइयारि आयदा बादायनाय सोंगाब बादायनाय कुइज कम्पिटिसन आरो हारिमुवारि आयदा बादायनाय बेखौ जों लानाय जादों आरो बेयाव जोंनि लाइमोनफ्रा खोब मैखोमै बाहागो लादों जों गोजोननाय फोरमायो जोंनि लाइमोनफोरनि सायाव आङो बेखौनो खावलायगोन इयुनाव बे हाबाफारियाव जोंनि लाइमोनफ्रा मैखोमै बाहागो लायो आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे मोनसे आगानसे स्टेप बारायनो हायो आं बेखौ मिजिंथियो आरो बे आश्रम हिसाबै गोबां दासिमबो जेंनाफोर दंबावो बा बे जायगायाव गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ दंबावो बे हिसाबै फैबाय थानाय समाव सरकारनिफ्राय मा आसा खालामदों? आं बेखौनो खावलायगोन एसे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि इयुथनि लाइमोन गांखंनि सासे मावथि हिसाबै जोंनि बिटिआर सरकारखौ जोंहा हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामाव माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौनि जोंहा आंखाल दङ दा बेनिखायनो जोङो सम आरो थासारिखौ नोजोर होनानै जोङो सिन्था खालामदों जाहाथे सरकारनाव जोङो माखासे आसनिफोर जोङो मोननो हायो बेखौ जों मिजिंथिदों जोङो सम आरो बोथोरखौ नोजोर होनानै जोङो सुजुग सुबिदाखौ लानानै जोङो जोंनि बिटिआर सरकारनाव जों माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो हाबाफारिखौ बिथांमोना जों अनसुंथाइखौ बिगोन आरो आसा खालामदों बिथांमोना बाथौ धोरोमा जोंनि बर'नि मोनसे गुदि धोरोम हिसाबै जोंनि धोरोमखौ जौगाहोनायाव फुवारनायाव फेहेरनायाव जाहाथे जोंजों मदद होयो हेफाजाब होयो जों बेखौनो मिजिंथियो आरो जायखौ नोंथाङा जानानै गोजौ खालामनो हाया बेखौ दा जानानै थानाय नाथाय बिनि गेजेरावनो नोंथाङा गोजौ खालामनो हायाबा दा जानांगौ आरोबाव ज' मंगलबाराव बेदर जाया दाना सासे रायज्लायनो थांबा जायो आं गुरुनाय सिबिनाय थाइगाबो खबर थाखा आरो जाबाय बोरैबा दाखालि हरनाय मोखांफ्राव खोला फारसे अखाफोरनि खोला फारसे मोनसे सानराइज टुर्नामेन्ट मोनसे हरदों बेखौ हरनाया सासे सारानि साइन्टिस्टआ फोरमायनो बिसोरो अब्ला बिसोर होनदों साइन्टिस्टआ इसोर गैयालासे खुलुमनानै जिउआ नाथाय नोंहा एखि ओरैबायदि गोरलै गोरलै साजा लानांगौ नों खस्थ' लानांनाय एखनबा जोङो दुखु सैनांनाय एखनबा न'खराव हाय हाखा नाथाय जेबोआनो गैया जादों धोरोमखौ साराबो दा खस्थ'यै फरायनाय सारा दा इंलिसावनो साबजेक्ट टिचार दा नोंसिनि बिमा बिफायाथ' बेबायदि जाजानो लुगैयाखै जों नै बेबायदि जुदि आइ आफामोना नोंसोरखौ जेरै सापर्ट होदों नोंसिनि बिफानो जिहेतु आङो बारा गोबाव बुङा जोंना आलासि बिथांमोन फैखायो आं लाइमोनफोरखौ बेखौल' बुंगोन बांद्राय जिंगा साननाय नङा जोङो दोनदोल' नङा दोनदोल' लानानै जों धोरोमखौ बुजिनो हाया आखाइनि जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों जोंहा बुंग्राबाथ'नो नों जुदि आं दोनफैफानोबा दोनदोल'खौनो लागाबोनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि प्रभाबफोरखौ जोंना बाथौ धोरोमानो नों जुदि खुलुमना मोनदों नों आंखौ गोथार जिउखौ खुलुम नों आंखौ जेरै गोसोखां नों मोजां खामानि माव बिमा बिफानि अब्लानो आं नोंजों दङ होननानै मोनग्रा बाथौआ जों बेखौ साबेसे मावदों फंबायमोन बिनानावमोन दिनै जोङो साननो गोनां बाथ्रा दिनै जोङो बुजिनांगौनि बाथ्रा दिनै जोङो गोसो दाबनांगौनि बाथ्रा गैयालासेनो बेमार आजार गैयालासेनो माबायदि खालामबा आङो थांनानै थागोन नोंथांमोना दिनै साननांगौनि सम बुरा बाथौ नोंनि थानसालि जेब्लायबो नोङो बुजि जेब्लायबो नोङो आर'ज खालामनांगौ